गोन्दा गोन्दी हुआफोर दङ इदि थेला बोना लाबनो होयो आरो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय बुथेथे होनानै दा मुगै लोगोफोर लाइक कमेन्ट खालामालासिनो था ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो आंनि चेनेलाव गोदानै सोरबाफोर हाबदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे आरो बेल आइकनखौबो दाबायना गालांबानो जाबाय ओमफ्राय दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मा भिडिअ लाबोनो हायो स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय फुङावनो बेसर सुनो होननानै लाबाय आरो लोगोफोर जोंहा बेसरा माने थांनाय बोसोरनियानो दं नालाय ओमफ्रायो थाव लकेलखौनो मानसि बुरजा नालाय थाव लकेलफोरखौ बांसिन माबायो आरो जानाय जायो फेरेदनानै ओमफ्राय नै लोगोफोर बस्थासे बस्थायावनो सुबाय लोगोफोर मना गिदिर गिदिर गैया नालाय बस्थायावनो होना होबाय सुनाया बेसेथ' मनायाव फ्ले फ्ले सुनो ओमफ्राय बस्थायावनो सुबाय आरो खनसेनो जाखानाय बायदि थालानो जि मैलाखानो खस्थ' नुबाबो हुवाफ्रा लांनानैनो होया नायनाय इमान गोन्दा गोन्दी हुवाफोर दङ इदि थेला बोना लाबनो होयो आरो अलसिया गोजासो जानाय गोजा एसे हिनजावफोरखौसो ओमफ्राय आखाइजों फ्ले फ्ले लाबबाय थास्लायस्लाय होननानै थेलाजोंनो लाबगारगारबायहाय जोङो दा आइ दसेनो रानखांबाय आं इसे सान्दुं गोसा गोसेनो रानथारो इयो बारा गोबाव नांनाय नङा सानसेयाव राना रानगोनहाय सानसेयावनो रानगोन इयावनो दोननोसै इयाव हायाव गारहरलायबाय नोङो दा सुफिननाङा जाबाय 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 दे लामनाय बुरजा लामखाना लाबायहाय बेसरखौ जोङो नै माइ लामनाय बायदि आरो बोथोर मोनफैलायबायसो नै फोनायनि बे समावनो सम माबार जाखाना फोजोबनांगौ आरो थाम थुम मानोथो बायना जालायनो नङा होमबा लोगोफोर न'आवनो बेसर थानायनालाय ओमफ्राय लोगोफोर नै आथुर बिथुर खानानै लाब्रबलायबाय आरो हैजाया माबा आथुर बिथुर खाना लाब्रबबाय आरो नै एकदम माबारनो एख' गैया दिनैयो लोगोफोर ओमफ्राय दालि संनानै थास' बिथुरि बाथोन एवनोसै आरो दिनैथ' आरो जेबो जाया नालाय लोगोफोर मंगलबार ओमफ्राय खाथियावनो माने थास'आ थानायखाय ओमफ्राय आथुर बिथुर खाना लाबबाय आरो नै फिसा फिसानो ओमफ्राय बेखौनो भाजा एवनोसै आरो बिस्कुटजों साहा कापसे लोंना लानोसै आरो सानजौफुनि जि उखैनाय मोनबाय आरो गाइखेर साहा मोनबायानो लोगोफोर दिनैथ' आरो मिरामिस नालाय बिदिनो दसेनो मोनो आरो मिरामिस एख' गैया नालाय ओमफ्राय मिरामिसबाबो माने नोंथांमोननो एसे देखायना होलांसै आङो नायलांसाबदो आरो थास' बिथुरिजों आलुमोन लोगोफोर बाथोन रोखोमसो खालामबाय आरो ओमफ्राय दालि जहल संबाय नालाय बेखौ ओरैनो बाथोन लाब्रा ओमफ्राय दालि जहल संखांखांखाव माने नै फोथाराव मोनफैलायबाय आरो लोगोफोर बेसर बिरनो होननानै ओमफ्राय बेसराबो रानखासिगोन बायसा मोनदां जिबायदिया सान्दुंआ थिं थिंथारनाय ज्रोम ज्रोम मोनलायथारदोहाय गनजोंसो बिबायहाय लोगोफोर नङाबा नै थरम माबालाय मा होनो जमा जालाबायो नालाय गनजों होख्लायबाय खानायखौनो हनो मोनथाराखै नै एसे हसाब आरिसाब खालामनोसै आरो खानायाबो एकदम बिराद गयो आरो हबानो गयो नै गैथारला नै खानायानो बारा बोरमा लानजाय बायदि जालांबाय एसे हस्रा लानोसै सोलाबनायावनो ओमफ्राय दसे ओरैनो फाखोसे गिदिंना फैनोसै आरो एक्सारसाइज न'फोराव आरो खामानि दामानिजोंनो बुंफबनानै एकदमबारे सानफ्रामबो खामानि आरोना अखानायबानो लोगोफोर ओमफ्राय एसे देलायसाबनानै ओमफ्राय लोगोफोर नै आयनायाबो गोबायसां होननानै
बिसोरनो नायसाबबाय बाजारावबो थांनो सोलाबाखै नालाय आयना गोबायावनो नायसाबबाय नै लोगोफोर नायनो हामगोन ना हामा हय लोगोफोर आयना गोबायखौबा नायनो हामगोन ना हामा नै आं बेखौनो नायसाबगासिनो आरो बाजारावबो थांनो सोलाबाखै नालाय बोरायाबो लायना होआखै आरो बबावबा लायनाबो थांबाय गामियावनो स्राय बेरायनो फैबाय आरो लोगोफोर न'फोरावलाय ओरैनो खामानि दामानि मावबाबो जोबखाया खामानियालाय ओरैनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय दा नै एकदमबारे लामा थाबायबाबो इसोरखौसो हमथानानै जि हय जायो आरो खावसेयैनो फै गारिया गारि फैदो ओरैथ' ओरै